Hi there, गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय हरग्रोबाय। आसा खालामो नोंसोर बयबो मोजाङै दङ। बियो क्लास 9 नि फार्स्ट भिडिअ। बिनि आगोलाव मोनसेबो भिडिअ बानायाखै। दिनै जोङो रिभिजन चेप्टारजों स्टार्ट खालामगोन। मानोना रिभिजन चेप्टाराबो भेरि इम्पर्टेन्ट। हाफ इयारलि एग्जामावबो गोबां कुइसन फैयो। बेनिफ्राय एनुवेल एग्जामावबो फैयो। ओंखायनो जों बे चेप्टारखौबो मोजाङै रिभाइज खालामफिननांगोन। ओंखायनो बे चेप्टारखौ दिनै आखायाव लादों। भिडिअखौ नायलांबाय थादो। बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम। बेनिफ्राय कमेन्ट होनो दाबाव दे। मोजां मोनबाबो कमेन्ट हो, गाज्रि मोनबाबो कमेन्ट हो। बेनिफ्राय बबे बबे चेप्टारखौ जागायजेननांगौ, चेप्टार 1 खौ जागायजेनना चेप्टार 9 खौ जागायजेनो, बेबायदि कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर। प्रायरिटाइज खालामगोन जोङो। नोंसोरो जेरै लुगैयो बेबायदिनो आं चेप्टारफोरखौ आखायाव लागोन आरो। अलराइट, दानिया जों जागायजेननोसै। गुबै अनजिमा नेचारेल नाम्बार्स, जों बेखौ आगोलावबो सोलोंबोखादों, मिथिखागौ जोङो। बेनिफ्राय मोनसे जिनिसखौल' नाय, नेचारेल नाम्बारा मारै स्टार्ट जायो। 1 निफ्राय स्टार्ट जायो, बेनिफ्राय ओरैजाय इनफाइनाइट, जोबथानाय गैया, थांबाय थागोन। That is the thing we need to remember. We should remember this. बेनि उनाव जोंहा मा दङ? होल नाम्बार। होल नाम्बाराबो जेबो नङा। नेचारेल नाम्बाराव 0 खौ एड खालामनांगौबानो होल नाम्बार जायो। निबावनायनि बेयो गासिबो जाहैबाय नेचारेल नाम्बार। बेनिफ्राय 0 एड खालामनानै मा जादों? बे जाहैबाय होल नाम्बार। अके, गोरलै। Just remember this. नेचारेल नाम्बाराव 0 खौ एड खालामदेरदों, दाफादेरदों, होमबानो जों होल नाम्बार मोनो। अलराइट, बेनिफ्राय फैदों इन्टिजार। इन्टिजाराबो नायदो नै, नैबे जाहैबाय नेचारेल नाम्बार, नैबे जाहैबाय होल नाम्बार। बेनिफ्राय मा खालाम? इन्टिजाराव बे होल नाम्बार दङ, नैबे नेचारेल नाम्बार दङ, बेनिफ्राय गासिखौबो लादेरदों। बे जाहैबाय इन्टिजार। इन्टिजार। अके, इन्टिजाराव होमबा जोंहा होल नाम्बार दङ, बेनिफ्राय जोंहा नेचारेल नाम्बार दङ। अके, नेगेटिभ इन्टिजार बायदि नुगोन आरो। नेगेटिभ इन्टिजार, जेरैहाय पजिटिभ इन्टिजार, गेजेराव 0। रिमेम्बर, 0 is neither positive nor negative, but 0 is a whole number, 0 is an integer, but 0 is not a natural number. गोसोआव लाखि। अके, अलराइट, आगोलाव थांनि। बेनिफ्राय जोंहा मा दंबायो? दङ ओमफ्राय रेशनेल नाम्बार। जोङो क्लास 8 आव फरायबोखादों। नैबे कन्डिसनखौल' गोसोआव ला। रेशनेल नाम्बार, रम अनजिमा, बेफोर गासिबो एनि नाम्बार, एनि all integers, all integers are rational number. होमबा मा होननाय जादों? इन्टिजाराव जोंहा मा मा दङ? जोंहा होल नाम्बारबो दङ, ओमफ्राय जोंहा नेचारेल नाम्बारबो दं। माने गासिबो होल नाम्बाराबो रेशनेल, नेचारेल नाम्बारबो रेशनेल नाम्बार। ओके, it is a fraction. Alright. Okay. बेनिफ्राय आरो मा दङ? बेनिफ्राय अके, फान्डामेन्टेल्स, बेखौ जों रोंखागौ। नैबे मोनसे इम्पर्टेन्ट सेक्सन, गोसोआव ला। a to the power m into a to the power n equal to a to the power m plus n. a to the power m into a to the power n equal to a to the power m plus n. बेखौ दाजाबनांगौ। अके, दानिया नैबेखौबो नाय। a to the power m divided by a to the power n equal to a to the power m minus n. नैबाव प्लास, बाव माइनास। अके, गोसोआव लाखि। बेनिफ्राय बेखौ नाय, बेखौ गोसोआव लाखि। a to the power 0 is 1. अके, गोसोआव लाखि। अलराइट, आगोल दंबावो नामा गाहायाव नायबावनि। अके,
Okay. Ni bibe nagkasola a to the power minus n equal to 1 by a to the power n. Mikubagosola. Okay. This is also important. Very important. Sandapnang power new the power amend the okay. A to the power m again to the power n equal to a to the power m into n. Hmm? Remember this power r power but again multiply the okay. This is like 2 to the power 3 2 equal to 2 to the power 6. Hmm? Okay, this is like this. All right, our mother move. Okay, we should to कर लीजिए खासे अच्छा okay नीवे को गुस्वला नीवे interesting a by b to the power minus n. This is actually very minna a b n ini minna iko ang kay ulta lir pa majangan b a to the power n. Okay, so this is this. All right. Yang lagi ya. Okay. Very easy. Yung exercise yun nugan. Exercise so. Lebe ko kasi gusto wala na ni kalam na nila. Repeating. Repeating numbers. 81 na repeating ni. 81, 81, 81, 81 repeating. Hamba beko fraction ang mari kalam na go bini. Idea jing rin kago ko solang na lapin. Okay, naipin. For a copy de. Visere for a copy. 1 mark ni pi for a exam of again. Anjana एक mark ni pi ko nai. Okay. Percentage is interesting, very easy. Conversion of percentage to fraction, fraction to percentage. Biji ko iti. Maybe very question P. Maybe. Within T, 49% ko bukhaw kondo per my fraction of the high ending ni. 49% ko. Whenever you see percent bukhaw kondo kanama this divide by 100. You say 50%. Because bukhaw kondo mari kalangan 50 divided by 100. Anything, any percentage. Ikaw kung nakalam na ba, kayaw 100 here. Okay. 5.3 equal to a percentage ba, ikaw kung daw biye. Okay. Always, kayaw 100 jing divide kalam. Remember this, you have to divide by 100. Okay. Divide by 100, ikaw kung nakalam na ba, kasulaksi. Then very interesting. May ulta. Nebe bukhaw kunda tung a fraction because you kunda parwena gondo. 4 by 5 ko you kunda dekane ba multiply by 100. Okay? Multiply by 100. So 400 divided by 5 is actually 80%. Aglo jamano then 5% ko fractional lene ba 100 divide kalam den. Okay. Now 4 by 5 ko percentage to dekhai ba makalama 4 by 5 4 by 5 into multiply. Nahi about division, nahi about multiplication. Kaso lakhi. Okay. Fraction ko percentage of dekhai just multiply 2 by 5 into 100. You will get percentage. Multiply. Kacho multiply kalam. Okay. Multiply kalam. Alright. Here exam of kaso la. Conversion of 1 mark ni exam of
Oke, बेफोरखौ एक्सारसाइज खालामगोन जोङो होमबा क्लियारसिन जागोन। अके अके बेबो एक्सारसाइज खालामगोन। अके बेखौबो जों एक्सारसाइज खालामगोन। अलराइट बेबो एक्सारसाइज या नैबे एक्सारसाइजखौ नायदो बेखौ नाय बर्ग रोदानि जोहै माने using बर्ग रोदा रुट स्क्वायर नि जाफ्राम मान मोननै टू पोजिशन्स थावनिसिम दशमिक दिहुन बेनि स्क्वायर रुटखौ दिहुननो दोनदों जे रोंखागौ ना मारै खालामो जोङो गोसोआव दंथ' बेखौ स्क्वायर रुट अफ 2 खालामनोबा जों मारै खालामो बेखौ रानो ना 2 अके बाव पॉइंट गैया पॉइंट लाखानि आं 0 0 मोननै लानांगौ हो 0 0 0 0 जों दा मिथिया बेसेबां नांगौ ओमफ्राय 0 0 नांगौ हा डाबल होनांगौ हा बाव मोनसेल' 0 बा मोनसेल' होआ डाबल 0 खालाम अके दानिया माजों सानजाबगोन जों 1 जोंल' थांगोन ना बेयो माल्टिप्लाइ खालामनांगौ ना जोंखौ 1 बे जाहैबाय एगेन 1 दानिया माजों राननो जों बेखौ 2 जों सानजोबग्रोनांगौ दाना बिदियाव थांला ओंखायनो खेबसे डेसिमेलखौ गोजौआव हरोबा बे मोननै फैगोन गाहायाव अके दिस 2 will come down now 100 बा माजों थांगोन बेलाय बाव होनानै बेजों सानजाबनांगौ ना 4 जों थांगोन बेयो 4 जों सानजाबा बेसेबां 4 4 16 4 8 96 बाव 96 बेयाव 4 होगोन अके होमबा मा बेसेबां थांखो 4 मोनबाय 4 मोनबा दाना आरो नै बिसोर फैबावगोन मोननै दानिया बेखौ 2 जों सानजाबदो 2 जों सानजाबा बेसेबां मोनगोन 8 and 2 अके होमबा माजों थांगोन 2 जों थाङाना 1 जों थांगोन 1 हरदो 1 हरोबा मोनगोन 1 8 2 okay this is 9 1 1 correct दानिया मा होनदों 2 decimal नांगौ बेसिमल' नांगौ so answer is 1.41 this is the answer okay this is the answer all right आरो बे माबेयो मोननै रानजोबथायनि अनजिमा ला जायनि दाजाबगासै रानजोबथाय आरो सानजोबगासै रानजोबथा मोननै रानजोबथायै irrational number ओके बियो दस्रा दै कुइसना एसे रानजोबथा होनाखै रानजोबथा मानि irrational मोननै irrational नाम्बार लानो दोनदों जायनि दाजाबगासैया रानजोबथा रेशनेल जागोन आरो सानजोबगासैयाबो रेशनेल जागोन root 2 is not rational this is irrational number root 3 आबो irrational number है मा होनदों मोननै अनजिमा ला जायनि दाजाबगासैया रानजोबथा आरो सानजोबगासैया सानजाबाबो means 2 into बे सानजाबबा रानजोबथा जागोन होनदों बेयो जाया 6 रानजोबथा नङा ओके जाया बेनिफ्राय दाजाबबा बेबो रानजोबथा जाया ओंखायनो मोननै अनजिमा लानो दोनदों जायनाखि रानजोबथा जायो मारै खालामो जों any two number you can take like 1 plus बे लानो हायो बेनिफ्राय आरो मोनसेलाय 1 minus root 2 बेखौ लानांगोन होमबा मा जागोन बेनि दाजाबा मा जायो 1 plus root 2 plus
1 minus root 2 na. So equal to this is cancel, we get 2. Okay, so 다저것이야 불안집터져 산저것이 원래 1 plus root 2 into 1 minus root 2 맞아간. It's like a plus b, a minus b. So a square minus b square formula. So square minus is a square. So this is equal to 1 minus is a 2. So this is become minus 1. So this is again rational number, irrational number. ओंखायनो answer जाहैबाय नैबे मोनसे बे मोनसे. So two number नांगौ ना मोननै नांगौ. First answer जाहैबाय बे मोनसे, दस्रा number जाहैबाय बे मोनसे. These are irrational numbers. Okay. So बेबायदि लिरनो हायो. Just example मोनबिदों. Example लिरनो दोनदों. Okay. Alright. I hope you understood this. Number 3 को नायनि अनजिमा हांखोनि हेफाजाबै -5 आरो 5 नि गेजेरनि रग' अनजिमाफोरखौ लिर. Very easy. रग' माने integers ना. तो गेजेराव थायो 0 right. ओमफ्राय मा होनदों +5 ओमफ्राय मा होनदों -5 होमबा जोंहा बाय 1 2 3 4 1 2 3 4 दङ. 1 2 3 4 -1 -2 -3 -4 बे माइनास दे. होमबानो गेजेरनि अनजिमा हांखोनि हेफाजाबै दैसिनि गेजेरनि रग' अनजिमाफोरखौ लिर. बे गासिखौबो लिरदो नैबेनिफ्राय बेसिम. बेनो जाबाय गासिबो रग' अनजिमा. Integers. All these are integers. Okay, integer. Easy? Okay, this is easy. दानिया नैबे थाखोमान खान्थि a to the power m divided n equal to n आव m equal to n नि फोरमान खालामदि a. Yeah, this एग्जामाव फैबाय थायो बे. Okay, एग्जामाव फैबाय थायो. मा होनदों होखानाय दंखायो जोंहा. Given that मा होखादों a to the power m divided by a to the power n equal to a to the power m minus n. आरो मोनसे होखानाय दंखादों m equal to n होखानाय दंखायो. फोरमान खालामदि this equal to this. Okay. बे होखानाय दंखायो होमबा बेखौ जों मारै लिरफिननो हागोन? a to the power m divided by a to the power m equal to a to the power m minus m. Okay, so this is what a to the power m divided by a to the power m equal to a to the power बेखौ माइनास खालामबा 0 मोनगोन ना. ओमफ्राय बेयावलाय मा मोनगोन? जानोबा मा मोनो 1 right equal to a to the power 0. True. Okay. होखानाय दंखायो नै a to the power m divided by a to n equal to a to the power m minus n and m equal to n. ओंखायनो बेखौ आं लिरफिनोबा बेखौ होखानाय दंना m equal to n लायोबा बे 0 जागोन. बे डिवाइड खालामबा 1 मोनगोन. Then we can prove. Okay. This is important. बे फैबाय थायो एग्जामाव. बेनिफ्राय मा दंबायो? अच्छा 5आबो अलमोस्ट 4 बायदियानो. ओके, बेबो इजियानो होखानाय दंखायो नै. Given that a to the power m divided by a to the power n equal to a to the power m minus n. Where होखानाय दंबायो m equal to 0 होखानाय दं. बेखौ फोरमान खालामथोंदों. Okay, this equal to this. So this is what बेखौ जों मारै लिरनो हायो? a to the power m right divided by a to the power n equal to
a to the power m minus n. But m equal to 0. Okay. Mama again. A to the power 0, a to the power n equal to a to the power 0 minus n. Correct? 0 minus n. So this is what? Where it you mean to go a to the power 0 equal to 1, right? So this is 1, a to the power n equal to a to the power minus 1. That is what we need to prove. Minus 1 is minus n. N na minus n. So prove. Okay. Prove the way na. Okay. Prove. So a to the power minus n equal to 1 by a to the power n. Remember this. Okay. All right. Next one 5 divided by 6 것도 갈란데 6 ato는 신이들리 HCM LCM do this easy 7 걸 갈란 거나 2 by 11 ada 1 by 6 ni ke jarau ki je menning ran jipta are menning ran jiptai are menning ran jiptai onji malir ran jipta are ran jiptai renete ran jipta benanggo ran jiptai benanggo. Okay. Rational and irrational number limited. Isini ke jara uthane menni. Mari lina agar dinge. Rational number को बानी गिरी दे दे. वन्ने रान जिप्ता को बानी गिरी नहीं. तो जोंहा मोनसे नाम्बार दङ बेसेबां a हमनानै लानोसै 211 ओमफ्राय b हमनानै लानोसै 1 by 16 होमबा रानजोबथा बेनि गेजेराव रानजोबथाखौ दिहुननांगौ जोंनो फर्मुला दंखायोना. So रानजोबथा will be first रानजोबथा will be a plus b divided by 2. Okay. बे जाबाय जोंनि मोनसे रानजोबथा. Let's say it is c. First रानजोबथा. बेनिफ्राय सेकेन्ड रानजोबथाखौ मारै मोनगोन जोङो? इजि जाहैबाय बेखौ लानानै खालामगोन जों हो. a plus c divided by 2. Again you will get another रानजोबथा. बे मोनसे बे मोनसे. बे जाबाय मोननै रानजोबथा. बेनिफ्रायनो जों खालामनाय बेनि अनगायैबो जों ओरैबो लिरनो हागोन b plus c divided by 2. Again this is another ranjaptha. Like that you can create so many ranjaptha. Okay. Understood this? Simple. A equal to 2 by 11 and b equal to 1 by 6. बेखौनो बिदि गले खालामलांबाय थागोन. But countless, there will be countless rational numbers between two rational numbers. बेनि गेजेराव. Okay. Countless rational numbers are there. Okay. Hi there. Part 1 भिडियोखौ बावनो फोजोबबाय. Part 2 भिडियोआव जोङो एक्सारसाइज 08 निफ्राय 17 सिम खालामगोन. भिडियोखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो. अन्नानै कमेन्ट्सबो लिरनानै हर. गोजोननाय थाबाय. Take care. Bye.